आयै, दैजियालाय बहा थांखो? गथ'नो बिहरबाय थानायखाय क्लिप लाना होफैदोंमोन आङो। नुथाराखै माथो दिनै आङो। नङाबा आं फैबा आदा आदाल' जाखायोना बियो। बहा थांदोंलै आयै? आबा, नों मानो बिनो फन बायना होनाय? फनजोंल' जागासिनोखामोन गथ'आ। आं नुनो थाङाखै दिनै, बहा थांखो बहा माखो, गथ'आनो फनजोंल' थाथारो। नुवाखैलै आबा आङो। आंनि खोथाखौलाय बहा खोनासंनो? अबे अबेनिफ्राय थिखोना लाबोयो, जोंनि असेबो नंखाया। नोंहा आरो बेखौ अननायानो बारा आबा, बारा अनोबा खर' देरखायो, मिथिबाय? उनावसो फस्थायगोन नों आबा। गोसोआव दंना नों आयै, आगै रंजालिखौ? बेबोथ' नानि दैजि बायदिनो अन्थाव बाथावमोन ना। नानि दैजियासो रंजालि आगैनि खमिखौ फुरा खालामदों। नों मानो बिब्दि सानदों दे? बहा थांदों होनदों आयै? नोंनालाय बिदिनोसै बेखौलाय। आं हले अनो दे, नों अनाबाबो। आं होनखाबायना नुवाखै आबा, आं नुवाखै। बहा थांदों बहा मादों आं मिथियाहाय, खबरबो लाबाय थानो सोलाबा आङो। है, मानो बिब्दिब्रा आयै? नों माबा दैजिखौ खालि आगोल उन्दैनिफ्रायनो एरा एराल'लै, बिदिजों बोरै जानो? नानि दैजियाबोथ' लासै लासै देरबोबाय, नोंनि खामानियावबोथ' बेसे मदद होयो दैजि आगैया। नांसाबबायथारा आंनो रावनिबो मदद। आंबा मावनानै जानो गोदोनिफ्राय नों देरबोलायबाय, आंहा जेबो मावनायाव बानाय माबानाय गैखाया। दैजालाय मासै मालायनि मानसि थाफैलाबायनाय जोंनाव। आइया दिनै मानो बिब्दि बुंदों दे दैजिखौ? ओरैनोथ' बे मालाबा मालाबा दैजिखौ मोजां मोनग्रा जाबायमोन, आरो दिनै हारसिंनो मा जालायखोबा? आं मिथिया होनखाबायना। नोंहा जुदि एसेबां अनोबालाय नोंनो खबर लाजोब बाबा, आंखौ हले गोदोनिफ्रायनो बुंखायोना आसा दा खालाम दैजिखौ होननानै। देलै आयै दे, नोंथ' थुनथुलिया बहा थांदों बेखौबो मिथिया, दैजिया बहा थांदों बेखौबो मिथिया। मिथियोथ' माब्रा, न'आव थानानै नों जेबोखौनो मिथियाबा। माबा बे दैजि थुनथुलिनि थाखाय आंखौ दाय दाहो नों आबा, मिथिबाय? आरो बेदरा जानोबालाय मोनबायानो, माला जायो? अ, बेदराथ' बिदिबा आयै दंमारोसो, आंलाय गैयासो नंदोंमोन। दहाय ओंखाम संग्रायाव नायदोंमोन माथो आं, बेदरखौनो नुनो थाङाखैमोन, बहानिफ्राय नुजाफैलायखो? बेदरा दंआनो होनखाबाय, बेदर गोदादों दङ आरो संबाय मोनबाय। दे ओंखाम जानोबा फैद', आंहा बेदरा गोथाव मोनथारबाय। ओमफ्राय नों थुनथुलिखौ नागिरहैनो थांफिनगोन आबा? नागिरहैनो थुनथुलिखौ बा, दिनैनो आंखौ बिब्दि सोंलायदों आयै? नों जेब्लायबो थांखायो नालाय, बेखायनो सोंबाय थांखागोन साननानै। आरो नों थाङाबा आंनि खामानिया बोरै जागोन आबा, बोरै जागोन? बा, आइया दिनै आंखौ सोंलायथारदोंना थुनथुलिखौ नागिरनो थांना थाङा। जि बाथेना। थांगोन दे आयै, दायो थांगोन ना, आंलाय थांखायोखा जेब्लायबो। नोंलाय थांखागोनखा, बादा होबा मानिखाया, बेखायनो आं जेबो बुंलाथ'। थांना थाङा, खयथासोआव थांगोन बेखौसो सोंसै आं। आजिखालि न'आव माइ गायनांगौ फुनांगौ बेफोरखौबो नों खबर गैखाबावलासो आबा, खालि बे थुनथुलिनि निसायाल' थासै नोंनाव। मा जाबावगोन? दे आं थांसै, ओंखाम जाहैसै। उफ, बे दैजिखौल' आबा थांबा थिखाना लागायनो हाथोंसै। नोंलाय थांखागोनखा मिथिखायोमोन, नाथाय नों थाब्ला आंनि खामानिया जानाय नङाना। बिनानावखौ खम दाबो नागिरगासिनो नोङो, गैला आबा, नोंनि बिनानावखौबो आं गोजौआव फाथायहरसै थुनथुलिजों बिहामजो सनाजों, मिथिबाय? दिनै आइयानोथ' मा जादों? दैजिखौबो मिथिया, थुनथुलिखौबो मिथिया, माथो खबर लायोब्रा? न'नि मानसिखौनो मिथिया बियो। आरो आंखौ मानो थांनाय थाङिखौ बुंबाय थादों दे? माबा मोनसेथ' खोथा लाखुमायाखै, माबा लाखुमानाय लाखुमानाय मोनदों माथो आं। थुनथुलि गोमानायनिफ्रायनो एकदम बोरैबा साननो माबा सानहरफ्रांग्रा जाबाय लांबायलै। बहाथो थांमारखो बेबो थुनथुलिया? आयंखौ जेन थेन बुंफ्ला बुंफ्लि फैनो हागौबाय दे, नङाबा डेड बडिनि चक्कराव आं गोग्लैनो सानथाराखैहाय। मा बेफोरलाय गिलु बालुनो, आयौ नाङा नाङा, आंजों जानाय नङाहाय। औ लक्ष्मणाथ' आङो नांनाया नांगौ, अब्लाबो आं बेफोरबायदि खामानियाव गोग्लैनो सानथाराखैमोनलै। जानोबो लोंनोबो उन्दुनोबो जेबो सुखुथारलाहाय, मा मानो सानफ्लांगासिनो आङो। आयंआथ' एसेबो गिया, बाब बाब बाब, मानिनांगोन थुनथुलिखौबो आयंआसो एकदम माबोरैबा माबोरैबा बिदि खालामनो हाखोथाय। आरो दा नेक्स्टआव दैजि, ओमफ्रायबा मा मा खालामनो हाबावगोन? माथो ओंखाम खामनाय मोनामजोब्बाय। बे आब' अखाफोराबो मा खालामदों बियो ओंखाम संनो लानानै? ओइ आब' अखाफोर, ओंखाम खामनायखौ मिथिदोंना मिथियाखै नोङो? आरे ओंखाम खामबाय होनदों, ओंखाम खांद'। आब' अखाफोर, ओइ आब' अखाफोर, जामिसियान आब' अखाफोर, मा जाहैखो नोंलाय? अबे दुनियाव थांखो? मा होनदों आगै? ओंखामा खामबाय होनदों, ओंखामा मोनजागोन ना मोनजाला जाखो? खामहे मोनामजोब्बाय। ओंखामा खामबाय? औ। खामबाय ओंखामा माथो ओंखाम खामलायनाय संखो? आंखौबा खम बखिसिगौमोन नों, नङा होमबा? आया, नंगौबोथ' र', मोनामजोबथारबाय। ए सोर खामजोबथारबायदां। ओमफ्राय आगै, नोंथ' खांनो हायोमोन ना। नोंनो संनो लानायखौ आं मानो नायनो दे? मानसियानो बेयाव दं। सपन'खि दुनियाव थांबा जागोन नामा? ओंखाम खामदों ना मादों? आंखौबा खम डाइलग होसिगौमोन नों, होम? दा जाजाथाराबा गोदान संफिनसै दे आङो। आंथ' जाखाला बायदिसो मोनबाय, मोनामनायानो बोरैबा मोनामजोबथारखाबाय। सोर जानो हाबावनो दे? गोदान संफिनदो। जाजानायबा आं जानोसैलै, आरो नङाबा जुमाय संसै आं दायो। माथो खालामनो, नङाबालाय गासैबो लस जाजोबसिगोन ना, माबा मोनसे जासिगोन बियो। नङाबा अमानो होनोसां। बे नोंनि गोसो आरो। ओमफ्राय मा सानमारदों नों? माथो फैनायनिफ्राय सिरि सिरि ना? दा बुंनाय हाबाखौ नों गिदोङो, फैसि फैसि मोनदों गुमैखौ। थोद, बिब्दि नङा। मा मा बुङो नोंलाय? आं बुंखाबायानो न' होननानै। आब' बेदर हारा हरनो लुबैबाय दे, थांदोब्रा नोङो। नेक्स्टआव आंबो थांगोन दा, नों थांग्रोदो। जानला मानला दाबुं, आंबा मानि टेनसन। थां नों बिनिफ्राय। नोंनि टेनसना मा मिथिखायो दे आं आब'। आदा लक्ष्मणखौबो दाबो बावनो हायाखै। लाब गैला, जेबो मुलाम्फा गैला दे। मालाय सोरखौबासो लाबायबा। नों आलासि जाहैबाय थाबालाय मा जानो? बिसियानो दं। बिसि गैलाना दालाय, आरो माथो? मा गैला? मा जाखो? मैया दाख्लैसो लानायालाय मा जालायखो आब' हो? मा मिथिनो मालायनि खोथाखौलाय? जायखिजाया दा न'आव गैला बिसिया। आयंनि बुंनायबाथ' बहाबा खारदों ना मादों होननायसो खोनादां। आया, माखौ नुना खारखो बेनि हिनजावालाय हा? मा जाहोननि थाखाय खारखो दसेनो? मालायनि खोथाखौ दा आंबो मारै मोजां मोनथिनो? नों थांदोलाय, आं एसे टेनसन जादों होनदों। आफा, बे सोमलिया जानला मानला मानसि लाबोग्रा जाबायदि जोंनाव। आंखौ जि बुरा नोजोर होयो दे बिनि लोगोआ। बे गथ'आ बारजौथारदोंलै आंजों। एथ'बां साहस बियो, गावनि बिब'खौनो बेफोरबायदि जानला मानला लोगो आलथु फालथु लाबोनानै गोदाव सोराव खालामफैनो। नों टेनसन दाला दे मिलिसा मामि, आं दङना, आं रायगोन बेखौ। नांगौ जायोबा बुबावगोन आङो। गोदोनि आखलफोरा खारथारालै बेना। जानला मानला मानसिजों लोगो जानोसै, ओमफ्राय बिदिनो आखल गाज्रि सोलोंसै बियो। सोर लोगो बिलाय, बबेनि? आंनो खिन्थालाय मामि, आं बेखौ थिग खालामगोन। फैथोंलाय। बे गथ'खौ आंबो गोबां आखल मोजां फोरोंनो नाजाबाय, गैया, मानिया। बिमायाबो आखल गाज्रि नालाय। दा सोमलाजों फिंखिजों एखे सोलोंथारबायलै। बुजायबाबो बेसे बुजायबावनो, लाखाथाराबा। औलै आफा, मा बुंबावनो? ओमफ्राय आं मोजां मोनथाराखै आरोना बिनि लोगो फैदेरबाय थानायखौ। नों एसे बादा होनानै दोनबाव। जागोन मामि, जागोन। नों टेनसन लानाङा। नोंनाबोथ' बिमा गैया, थेवबो नों आखल गाज्रि जायाखैथ'। बेसेबां मोजां गियानि जादों नों। नोंनाबो नोमाया आखल गाज्रि जानो हागौ, थेवबो नों बिनि लायाखै। बिसोरसो बोरै सन्देरला जोबखो, एकदम बिमा रानि बायदिथार। औ आफा, माथो बुंबावनो दे। दा बिसिनि बिमाखौथ' जों होखारनो हाबाय, नाथाय गथ' सानैया एसेबां अननाय होबाबो बिदि आखलखौनो सोलायथाराबा मा बुंबावनो? हस्टेलावबो दोनहरनो थाथाराना गथ'आ, फैफिनबाय थायो आफा। मास्टारानो दोनला होनना बुंखाबाय आरो बेसे दोननो, बेसे माबानो, सहायबावनोसो होनो। दे थाथोसै न'आवनो, जाम्बा जायोना बे, फालथुक जायै जाथोसै। जायखि जाया बारा बारा बारबा बेखौ बे न'निफ्रायबो आउट खालामगोन आङो। आबा लक्ष्मणाथ' थांखाबायानो, आंबो ओंखारलांसै। बे अखाफोर आयंआबो माबा गियोनोहाय आंखौसो हारसिं। नांगौबा बेनो आंनि फिसालाखौ आरो खामानियावबा उदायथाराहाय। अब्लाबो आं थुनथुलिखौ फसायथारा हिसाबै आंबो फासिगोन ना नैबे दैजिया थांखांबा। हा बोरोथो बे सुखौ दिनै फोजोबथारसां। मानसि लेंहरनायाबो दाबो फैया, गारि लेंहरनायाबो मोनाखासिगोन। बावला र', गासैबो थिग जाजोबथोंसै दे। आं टट' लेंहरदोंमोन, प्राइभेट टट', माथो दाबो सफैया? एसे एसे रायज्लायहांखानायमोन, फैसाखौ एसे बांसिन लागोननो फाग्लाया। ओमफ्राय अब्लाबो खामानिया जाबानो जाबायहाय आंना। ए, बैनो खोमालै लेंहरनाया, फन खालामनाया। अ मादै, टट' लेंहरदोंमोन ना? आंखौनो लेंहरदोंमोनलै। ओमफ्रायो जों रायलायनाय बायदियै लांमारसै। लांनायाथ' लांगोन र', ओमफ्राय दा फैसाफ्रासो नों एसेबो खमायथारा, एफा बुरजा लायो आरो। एसे खमायदो, आंहाबो एसे खरसा जानो नांगोन ना। नांगौबा नांगौ माबार बुंखा, नाङाबा नाङा बुंखादो। आं हले फैसाखौ बिदि खमायनाय मानाय गैयालै। बिदिबा खामानिखौनो मावस्रायैआनो मोजां, मानो होनबा एसे रिक्सनि खोथा दङ ना, बेखायनोसो बुंदों आङो। दा नोंहा जुदि मानसि गोदान मोनबालाय नोंनि गोसोसै, आंहाथ' मा फैसाजोंसो मातलाब। आंहा इमारजेन्सिखायसो दे। होमबालाय थु, होगोन आं फैसा एसे एक्सट्रा। दे, अब्लालाय थुदो। नै माला गारियाव दोनहैदो। बैयाव दङ, एसे गिलिर जाबायना, थिखोनांगोन आरो हमजानो मोननाय नङा, बुंखादों आं हले। मोजाङै हायोबासो हायो होनखा, हायाबा दा होनसै नोंबो। आंजों दावा हाया, फैसाखौल' गुरलाब हरलाय। मानो हाया बे? हायै जेबो गैया, आं हाजोबो। मिथिबाय? आंखौल' लिंहरनो नेक्स्ट टाइमावबो गोसो जाबावनोसै नों हमजालाबायनो आं दरखार गैयालै। दे आरो नायनोसै होमबालाय। बे आइया मा खोथा रायज्लायदों बेजों आरो बहा हाखु दाखु आं थांनाय लगे लगे थांनो ओंखारदों रलाय नायनि आङो। आरो सोर मानसि लिंहरदों बे? मानो बहा थांनो एसे इमारजेन्सि? माथो थट'बो लाबोदों खोमा नै। आं दहाय सोंनायावलाय माथो जेरावबो थाङासो होनदोंमोन। दा हरखाबै आरो अखाफोरबो थांखांनानै बहा बिदि थांनो ओंखारलाबायखो दे? सानमारखादोंमोन आं माबा मोनसे लाखुमादों होननानै। नंमारगौसो नामा?